नैबे समाव आङो दंफैयो बरमानि नैबे हाई सेकेन्डारि प्लेग्राउन्ड बे प्लेग्राउन्ड दङ आरो बेवहाय खोब बाख्नायनांगोन बेवहाय ब्रैथि बड' सावथुन बान्था फोरबो फर्थ बड' फिल्म एवार्ड सेरेमनि बे सेरेमनिया दिनै जागासिनो आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गुबुन गुबुन जे बर'नि जे आर्टिस्टफोर बे आर्टिस्टफोरा बेवहाय दङ थुबुर जानानै दं आरो बिथांमोना नैबे समाव जे नैबे समाव बिथांमोना नैबे इन्टारेक्सन बे गावजों गावसो गावनि जे एक्सपिरियेन्स बेखौ फोरमायलायनाय बे हाबाफारिया दासिम सोलिबाय थादों नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गुबुन गुबुन जे गोजाम आरो गोदान जे आर्टिस्टफोरा बेवहाय जमा जादों आरो दिनैनि बेनि गेजेरजोंनो बिथांमोना जे गावसोरनि जे सानलायनाय थामहिनबा बिथांमोननि जे मावबोनाय एक्सपिरियेन्स बेखौ दा फोरमायलायनाय बे जागोन नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय फैसालियाव बेवहाय नैबे स्टेजआव नैबे मेन्डेला बिथाङा नैबे समाव इन्टारेक्सन जे हाबाफारि बेखौ बिथाङा लागासिनो आरो नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गुबुन गुबुन जे आर्टिस्टफोर बे आर्टिस्टफोरा बेवहाय बाहागो लादों आरो थारैनो बर'नि जे सावथुन बे सावथुनाव थांनाय समाव बिथांमोना बान्था मोननाय बेखौ दिनै राननाय जागोन थ' नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गुबुन गुबुन जे आर्टिस्टफोर बे आर्टिस्टफोरा बेवहाय थुबुर जादों आरो थुबुर जानानै बिथांमोना दिनैनि जे नैबे ब्रैथि खेबनि जे सावथुन जे बान्था बे बान्था हाननाय हाबाफारिया दा मोनाबिलि समाव जागोन आरो बेनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों थामहिनबा नैबे समाव इन्टारेक्सन जे होनाय हाबाफारि नैबे समाव बिसानि जे आफादगिरि बिथाङा दङ मा बुंगोन बे समाव नोंथांमोना जे मोनसे नैबे समाव ब्रैथि बान्था होननाय हाबाफारि लागासिनो बेखौ मा बुंगोन बे समाव माबायदि आच्छा गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरग्रोनाय थाबाय आरो 2023 मायथाइनिबो गोदान बोसोरनि थाखाय हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय दा देग्लाय ब्रैथि खेब जोंनि बड' फिल्म एवार्ड फेस्टिभेला आरो बियो नैबे माने मुसलपुर जिल्लानि जोंनि बिसावहाय जिल्ला हिसाबै जों साननानै लायो मुसलपुर जिल्लानि सिङाव बर'मानि नैबे हायार सेकेन्डारि स्कुल गेलेग्रा फोथारावहाय जादों सानसेनि हाबाफारि लानानै दा बेवहाय माने आं नुफैबाय फैनानै गासैबो माने बिथिंखौ नोजोर बोनानै माने बाख्नायथाव आरो बे ओनसोलनि गासैबो जोंखौ थुलुंगा होग्रा जायफोर बेवहाय मुखुब जानानै दङ माने दैदेनगिरिफोरनिफ्राय लाजेननानै गासैबो आं रावखौबो माने माबानो लुबैयाखै गासैबो साफ्रोमबो बेवहाय मदद बाख्नायथाव जोंनि बिसा जिल्लानिफ्राय जेसेबांखिनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोना थै थां खामानि मावदों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद नैबे बर'मा आफादनिफ्रायबो माने फरायसा आफादनिफ्रायबो बिथांमोना थै थां खामानि मावदों आरो लोगोसे बाख्नायथाव बे आफादखौ माने मावफुंनायाव बिटिआर सरकारखौ स्पेसियेलि शिब प्रमद बर' बिथांखौ जोङो साबायखर बावनांगोन जोंखौ साफिसियेन्ट जथेस्थ' देग्लाय माने रांनि अनसुंथाइ हरदों आरो जों बिनि हेफाजाब मोननायनि थाखायनो जों बेफोरबायदि मेहेरगोनां हाबाफारिखौ जों मावफुंनो हादों जोंहा दिनै फुंनिफ्रायनो गुबुन गुबुन हाबाफारि दंमोन माने रेजिस्ट्रेसन हाबाफारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दायो जोंहा राइट नाव माने आर्टिस्टफोरनि गेजेरावहाय बिदि कनभारसेसन जालायबाय थादों इन्टारेक्सन जालायबाय थादों बेबो माने मेहेरगोनां हिसाबै जादों आरो माखासे हाबाफारि दंबावो बे हाबाफारियावहाय जोंजों लिंहरजानाय माखासे आलासिफोर दं बिथांमोनाबो फारि फारि जोंनो टाइम होनानै टाइम मथे बिथांमोना सफैदों दा बेखायनो बिथांमोनखौबो आङो साबायखर बावहरदों मथरबाद देग्लायनि नैबे ब्रैथि खेब फिल्म एवार्ड फेस्टिभेला एकदम बाख्नायथाव जादों आरो बेनो मोनसे मेसेज होगोन जोंनि बर' माहारिनि थाखाय जे जों फैबाय थानाय समावहाय सावथुन मुलुगखौ बिश्वनि दरबारावहाय लांनो जोङो बयबो खामानि मावनो थाखाय जानजि खाफ्रादों आरो बेवहाय मोनसेबो आफादनि मानसिफ्रा हेफाजाब होआखै होननानै आं बुंनो नागिराखै गासिबो आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि सानसुमै जोंनि मेलेमजिबिफ्रा मदद होदों बेयो दुगाथाव बाथ्रा खिन्थु अब्लाबो माखासे मावनो गोनां खामानिफोर थाबाय बा नैबे बिसानि थाखाय सावथुन मुलुगखौ एसे गोजौ थाखोआव लांनो थाखाय जोंहा मोननांगौ माखासे मोन्थायफोर थाबाय आरो दा जोंहा दासिमबो फिल्म हल जों लुफुंनो हायाखै बेखौ लुफुंनांगोन बेनिफ्राय जोङो सेन्सर बर्डआवहाय दासिमबो मेम्बारशिप जों खालामनो हायाखै मेम्बारशिप जों मोननांगोन नेसनेल लेभेलाव जोङो जायखिजाया सावथुनखौ जोङो कम्पिटिसनाव जों लांनो हानाय जानांगोन बे प्लेटफर्मखौबो जों नांगौ बादि जों मोननो हायाखै बेनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलावबो जोङो माने फिल्म फेस्टिभेलाव जोङो जोंनि माने सावथुनफोरखौ डकुमेन्ट्रियानो जा सर्ट फिल्मानो जा बा भिडिअ फिल्मानो जा बा लं फिल्म फिसार फिल्मानो जाया मानो जों इन्टारनेसनेल लेभेलावहायबो कम्पिटिसन खालामनो थाखाय लांनो हानाय मोनसे पजिसना जोंहा थाहैनांगोन बेफोरबायदि माने माखासे खामानि दंबावो जोंहा मावनो गोनां बेफोरखौ लासै लासै जों मावलांनांगोन आरो बेनिफ्राय गोजामनिफ्राय लानानै दिनैसिम जेसेबांखिनि सावथुन जोंनि बर' समाजावहाय दिहुनबाय प्रडिउसारफ्रा दिनै गोमालांनो हमबाय माखासेया आरो गोदान प्रडिउसारबो जोनोम मोनबाय बिथांमोननि जिथु उद्देश्य लानानै फिल्मखौ सावथुनखौ खालामदोंमोन बे
फिल्म सावथुना जाहाथे गोजोर जानानै थायो बर' माहारिनि जारिमिन जानानै थायो बेनि थाखाय प्रिजार्भेसन खालामनायनि थाखायबो जोंहा माखासे पलिसिया दासिमबो जों वर्क आउट खालामनो हायाखै जायनि थाखाय जोङो किसुमान खेथ्रआव जों टेक्निकेलि प्रब्लेमाव जोङो फेस खालामनो गोनां जादों दिनै नेसनेल एवार्डि माने मुंदांखा सावथुन आलायारन जोङो मुम्बाइनि नेगेटिभआव मुम्बाइनिफ्राय आकु नेगेटिभनिफ्राय लाबोफिनलायलायनो गोनां जाबाय जोंनिनो फिल्ममोन जोंनि प्रडिउसारमोन बेखौनो बायफिननानै लाबोलायनो गोनां जाबाय दा बायफिननानै लाबोखांनायनि उनावबो माने नेगेटिभनिफ्राय सिडि ड्राइभ खालामखांनायनि उनावबो जों दिनैसिम माने माहारिनि गेजेरावहाय जों दासिमबो दिन्थिफुंनो हायाखै फिसा फिसौ एसे टेक्निकेल प्रब्लेमनि थाखाय आरो बेवहाय माने प्रडिउसार ग्रुप्स दंमोन बे प्रडिउसार ग्रुपनि एसे कन्ट्रभारसि जेनेबा बिथांमोननि गोरोबलायैनि थाखाय दायो जों दासिमबो बे सावथुनखौ दिहुनथ'नो हानाय जायाखै आरो आसा फारिनाय थाबाय माने बावैसो समनि उनाव हयथ' रायलाय होनलाय बुजिलायनायनि गेजेराव निस्सयকৈ बे सावथुनखौ नुनो मोनगोन आरो नोंथांनिफ्राय मिन्थिनो लुबैगोन जे इउटुबा कम्पिटिसन जादों नामा दा सावथुन दिहुननाय समाव मानोना नोंथांमोननिफ्राय नुनो मोनदों आथिखालाव जिखिनि सर्ट मुभिफोर दिहुनो बैफोरखौ इउटुबाव थाब होनाय जायो नाथाय गोबां जायगाफोराव स्क्रिनिं जानायखौ नुनो मोना खम नुनो मोनो दा बे बिथिङाव नोंथांमोना जिहेथु गोलाव सावथुन दिहुनो इउटुबाव होनाय लोगो लोगोनो गोबाङानो कपि खालामनानै बे भिडिअखौ पस्ट खालामनाय जायो बा बिथांमोना पाब्लिस खालामनाय जायो बेवहाय बबेबा नङा बबेबा मोनसे बिथिङाव बै सावथुन दिहुननाय माबाफोर हेंथा जादों नामा माने फिल्मखौ दिहुनखांनायनि उनावहाय स्क्रिनिं खालामनो जेबो माने माबा जायाखै हेंथा जायाखै खिन्थु दायो जोंनावहाय किसुमान माने माबायाव इलेक्ट्रनिक मिडियानि खेथ्रआव आरो आं ससियेल मिडियाखौनो बुंबाय जायफ्रा ब्लग बानायनानै दायो इउटुबाव हगारदों बा फेसबुकावहाय हगारदों बिथांमोना क' आन्डारस्टेन्डिं गैलायलाया जेनेबा जोंनि गेजेरावहाय जोंथ' फिल्म मोनसे दिहुनोब्ला जों कनसार्ट खालामना होयो जेनेबा जिल्ला बिसा दंखायो बेवहाय नोङो सर्ट मुभि बानायोब्लाबो बे जिल्लानि बिबानगिरिफोरजों रिलेसन लाखिलायनानै स्क्रिप्टखौ माबोरै खालामदों खालामाखै बेफोरखौ एसे माने जुगाजुग लाखिलायनानै खालामनांगौ आरो बेखौ जों सानफ्रोमबो साजेस्ट हरबाय थानाय जादों अब्लाबो दासिमबो जों इउनिफर्मआव लाबोनो हायाखै आरो इउनिफर्म जायैनि थाखाय क' आन्डारस्टेन्डिं गैयैलायनि थाखाय बेखिनि समस्या जादों आरो दायो जाथ'दों अब्लाबो आसा फारिनाय थादों दायो एसे इउनिफर्मआव फैबाय थांनाय समफ्राव जेनेबा 90 हाइस्ट जोङो बड' फिल्म दिहुननाय जादोंमोन 90आव एप्रक्सिमेटलि 40तासो बर' माने भिडिअ फिल्म दिहुनदों बेनि गेजेराव 32खौ रेजिस्ट्रेसन खालामनाय जादों बाखि फिल्मखौ बिथांमोना रेजिस्ट्रेसन गैयालाबासिनो माने पाब्लिक गेजेरावहाय बिसोरो पाब्लिसिटि खालामबाय आरो दिहुनबाय अब्लाबो जों जेबो प्रटेक्सन खालामाखै नैबे सावथुन आरो सर्ट सावथुनावबो देग्लायनिफ्राय जों मोनसे बेब'स्था खालामदों जेसेबांखिनि सर्ट सावथुन दिहुना मानो बिसाजों एसे रिलेसन लाखिनानै बिथांमोना ब्लग बानायो बा इउटुब चेनेल बानायो बा फेसबुकाव हगारो बिथांमोननि गोसो आरो खिन्थु रिलेसनखौ लाखिनो जोङो बेबादि जोंनि गेजेरावहाय कन्ट्रभारसि गैया ओमफ्राय मिथिनो लुबैदों आङो जे आथिखालाव जे गोबां जायगाफोरावनो जे बर'नाव जेरै स्क्रिनिं खालामनो थाखाय सिनेमा हलनि हला खम जादों जेराव बङाइगाव मोनसे क'क्राझाराव दिन्थिनाय जायो नाथाय बर'नि गोबां गुबुन गुबुन जायगाफोरावबो बिदि बायदि सिनेमा हलनि गोनांथि दङ होनना नोंथाङा सानो नामा जायनि जुनै जिहेथु फिल्म दिहुननाय जायोब्ला गुबुन गुबुन जायगाफोराव बबेबा नोङो फुजाफोरावसो दिन्थिनाय जायो नाथाय बे हलनि गोनांथि दं होनना सानो निस्सय गोनांथियाथ' दङ दायो मानो होनना बुङोबा जोंनि हारिमुखौ इनलार्ज खालामनो गुवार खालामनो माने गेवलां खालामनो थाखाय जोङो गुबुन गुबुन पलिसिया जोंहा दंखायो खिन्थु जोंहा माखासे माने खेथ्रआव जों एसे बेक जानो गोनां जादों जेनेबा हमना ला जों फिल्मखौ दिहुनखांनाय लोगो लोगो जोङो नेसनेल माने माबायावहाय लांनो थाखाय जों गुबुन गुबुन लेंगुवेजजोंबो जों डाब खालामनानै बे माने मुभिखौ जोङो दिन्थिफुंनो हायो खिन्थु जोङो बै गुबुन गुबुन लेंगुवेजखौ लाबोनानै दिन्थिफुंनो थाखाय बिथांमोननिफ्राय पारमिसनबो प्रयजन जायो आरो लोगोसे बिथांमोननि बे लेंगुवेजखौ स्क्रिनिं खालामनो थाखायनो जोंहा एसे प्रब्लेम जायो बेफोराव एसे एनै खरसाबो जायो जेनेबा बेफोरखौ बियार खालामनो थाखायनो दिनै जोंनि गेजेरावहाय बेबायदि पजिसन जाथ'वाखै आरो जेनेबा फैथ'वाखै रावबो दा निस्सय बेबायदि जोंखौ क'अपारेसन खालामनो हेल्प होनो जुदि माखासे प्रडिउसार बा फाइनान्सियार जुदि ओंखारोब्ला निस्सयকৈ जेनेबा नोंथांमोना जेरैबायदि लुबैदों दायो जिखुनु लेभेलावनो जोंनि फिल्मा थांनांगौ दिनै जेनेबा हलिउडआव इंलिसजों माने डाबिं खालामनानै सहैनांगौ माने कमप्लिटलि आरो जेनेबा फिसार फिल्मखौ जेरैबायदि जोङो माने डकुमेन्ट्रियानो जा फिसार फिल्मानो जा भिडिअ फिल्मानो जा इंलिस मुभिफोरखौ जों जेरैबायदि नायो बेबायदि जोंनि बर' माने फिल्मखौबो इंलिसाव डाबिं खालामनानै इंलिस मुभि हिसाबै नायनो हानाय बे पजिसनखौ मोननो लुबैदों नङा होमबा दा बेबादिया एसे सम नांबावगोन जों आरो किसुमान खामानि जों मावनांगोन दायो जोंहा बेबायदिसिम सहैनो
टेक्निकेलिबो किसुमान सेटआपफ्रा जोंहा आप टु डेट नङा दा बेखायनो जों एसे बेक जानो गोनां जादों आरो हयथ' मोनसे समाव सहैगोन आंहा मिजिं दं नंगौ बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्रा मिथिबाय जेरै बिथाङा फोरमायजे जे बर' सावथुननि जे माखासे मानि जे जानांगौ बा टेकनिकेल लाइनजों जानांगौ दा बेनि सोमोन्दै बिथां बुंदों नैबे समाव लोगोसेनो दंफायोमोन रमिय' पि नार्जारि बिथाङाबो दंफैयो मा बुंगोन बेवहाय ब्रैथि जे नैबे फिल्म एवार्ड जे बान्था दिनै होनो थाङो जे बाहागो लानानै माबायदि जोबोद गोजोनदों दिनै बर' सावथुन मुलुगनि ब्रैथि सावथुन बान्था राननाय हाबाफारि बेयाव जानो थांगासिनो दं दान्दिसे समनि उनाव बेयाव मोनसे सेमिनार जागोन बर' सावथुन बानायनायनि बेनि माखासे टेकनिकेल बाथ्रा बेखौ सावरायनो थाखाय आरो बेयाव गाहाय आलासि फुंखा सुबुं महरै जानु बर' बिथाङा बेयाव बाहागो लागोन जोङो मिजिंथिदों जे बर' सावथुन मुलुगाव जाय महरगिरि बिथांमोना दङ सिन आरो बिहाइन्ड द सिन बेयाव जाय बिथांमोना खामानि मावनानै दङ बिथांमोननियाव स्किलनि आंखाल गैया टेलेन्टनि आंखाल गैया दा जास्ट मोनसे थासारि नांगौ एनभाइरनमेन्ट दानांगौ आरो बेयाव माने पेट्रनेसनिसो दरकार दा आं आसा थिदों जे जोंनि आसाम सरकार भारत सरकार लोगोसे जोंनि बिटिआर सरकार आरो जोंनि BKWC जोङो जयै नांनानै बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोनो थाखाय जेसे हागौ जोङो बेयाव खामानि मावनांगोन आरो मोनसे थासारि दानो थाखाय आरो जोंनि बर' सावथुनखौ नायनो थाखाय माखासे ओनसोलाव माखासे जिल्लायाव दाबो मोनसे थासारि गैया बे थासारिखौ दानायनि थाखाय जोंनि बर' सावथुन मुलुगानो गिबि खामानि मावनांगोन आरो बेनि अनगायैबो जोंनि साफ्रोमबो सुबुंखौ आरो मोनफ्रोमबो थाखोनि नैबे सुबुं आरो ओनसोलाव जाहाथे जोङो मोनसे बर' सावथुन मुलुगनि नैबे सावथुनफोरखौ जिखिनि प्रडाक्सन बेयाव जायो बेखौ दिन्थिनो थाखाय मोनसे थासारि बा बेनि जि सांग्रांथि बेखौ जाहाथे जों बयबो जयै जाहाथे जोङो मोनसे जोङो खामानि मावो आं बेखौनो मिजिंथिदों लोगोसेनो गोबां जायगायावनो जेरै नेसनेल लेभेलाव बर'नि रियेलिटि श'फोराव गोबां बर'फोर उन्दै उन्दै गथ'फोरा जे बाहागो लानानै दिनै देरहादों नैबे समाव नबजित नार्जारिया बेनि गेजेराव सासे दा बे लाइमोनफोरखौ आरो गार्जेनफोरखौ मा बुंनो नागिरो जे बे बिथिङाव आं बे बिथिङाव बेखौनो बुंगोन जेरै नोंथाङा जि इभेन्टआवनो नोंथाङा बाहागो लाया मानो बेयाव जोङो बेखौनो बुंनांगोन जे माखासे बिनि जिखिनि कनसेप्ट बा जिखिनि बिनि थाखाय प्रि प्लाननि खोथा बा जिखिनि फर्मेल आरो जिखिनि जेराव अबेबा क्लासिकेल नांगौ अबेबा फर्मेल नांगौ दा बे जिनिसफोरखौ जोङो बिनि जिखिनि मिनिमाम खिनिखौ जों स्टार्ट खालामनांगोन आरो बिनि अनगायैबो न'खरनि जि थासारि बेखौ जों खालामनांगोन दा जोङो DID जोंनि लिटल मास्टार सिजन 5नि नबजित माने नार्जारि बिथाङा माने बिथाङाबो गामिनिफ्रायनो दिनै नेसनेल लेभेलाव चेम्पियन जाना फैदों दा बिथाङाथ' गिबियाव मामोन बैसागुआव मोसायोमोन फुजायाव मोसायोमोन बिदिनो मोसा मोनसे प्लेटफर्मखौ बानायदों आरो बिथांनि माने आन्दोआव थानानै बिथांनि न'खराव जिखिनि बिथांखौ माने जि सुंथाबोनाय बा जिखिनि मदद होबोनाय बे मोनसे थाबाय लोगोसे बिथांनि जि स्किल टेलेन्ट बे टेलेन्टजों बिथाङा माने गावनिफ्राय हार्ड वार्क आरो जे स्मार्ट हार्ड वार्क बेजोंनो बिथाङा दिनै बे थासारिखौ मोनबोदों दा गिबि बाथ्रा जादों न'खरनि मोनसे थासारिखौ नांगोन प्लास माने बिथांखौ सुंथाग्रा जायफ्रा वेल वेजार बिथांमोनाबो जाहाथे बिथांखौ इनकारेज खालामनांगोन डिसकारेज खालामबा नाथाय बेयाव जानाय नङा बे थासारिखौ बिसोर लाबोनांगोन आं बेखौनो मिजिंथियो जे जोंनि गामियानो जा सहरावनो जा टाउनावनो जा जेरावनोखि जोंनि बर' सुबुंफ्रा दङ आरो बै सुबुंफ्रा टेलेन्टनि खुनु आंखाल गैया स्किलनि आंखाल गैया नाथाय जास्ट थासारिनि मोनसे आरो जोंनियाव मोनसे पजिटिभिटि थानांगोन आरो जों नेगेटिभ माखासे बाथ्राफोरखौ रायलायनानै जाहाथे जोंनि जिखिनि टेलेन्ट स्किलखौ जाहाथे नस्थ' खालामा आं बेखौ इनकारेज खालामनाय नङा आरो जिखिनि जों दङ बेखिनिखौनो लानानै केपिटेल हिसाबै लानानै जों जाहाथे हार्ड लेबार खालामो एसे स्मार्ट हार्ड लेबार खालामो आरो गिबि बाथ्रा एक्सप'जार आरो एक्सप'जारनि थाखाय जों गिबियाव खामानि मावनांगोन आरो बिनि गिबिसिनाव दं एक्सपेक्टेसन जों लुबैनोबो नांगोन जे आं ओरै जानो नागिरदों दा बे जिनिसा दा बेखिनिखौ जोङो लाखिनानै नाजायोब्ला साक्सेसआ डेफिनेटलि फैगोन बर'नि थासारियाव खायसे खायसे जायगाफोराव दासिमहालागै बेबो दङ जे कालसार लाइनाव ओंखारोब्ला बेखौ सोंखारनो नागिरो बर' सावथुन मुलुगाव ओंखारोब्ला कालसारावसो ओंखारो होननानै मोनसे बाथ्राखौ लाबोनो नागिरबाय थायो दा बे बिथिङाव मा बुंनो नागिरो बिदिया दङ जा से हमना ला गलाघाटनिफ्राय बिलं खालामो जोंनि गलाघाट जिल्लायावनो दाबो बर' सावथुन मुलुगखौ बा बर' सावथुनफोरखौ दिन्थिनो थाखाय जि थासारि बे थासारिया दाबो गैया दा बेनि थाखाय आं दहाय बुंनाय एवारनेसखौ जों लाबोफिननांगोन मोनसे सम दङमोन जों भिडिअ देखायनानै सिनेमा देखायनानै मोनसे गाज्रि मोनसे थासारि जोंनियाव सोरजिदोंमोन दा बै मोनसे गिनाया दाबो दङ दा बेखौ दा समा सोलायबाय बोथोरा सोलायबाय डाइनेमिक जि मोनसे दा बुहुम बे बुहुमा दा गासिबो सोलायगासिनो दङ दा बेयाव हमथाबबाय थानायनि खुनु बाथ्रा गैया दा दिनै जे बोथोरा सोलायबाय बे बाथ्राखौ जों बैयाव थांनानै एसे सांग्रांथि खालामहैनो हानांगोन आरो ओरैबायदि मोनसे बाथ्रा नैथियाव आं बेखौ बुंगोन जायफ्रा सावथुन मुलुगजों लोब्बा गोनां
बे लोब्बा गोनां माखासे दङ जायफ्रानोखि मोनफा मोननै एलबाम खालामबाय खालामखांनायनि उनाव बिथांमोना गावखौनो बिराद गिदिर एक्ट्रिस सानबाय एक्टर सानबाय दा बिनि उनाव बिथांमोना गावखौ माने फुरा सुपारिटि कमप्लेक्सआव थानानै माखासे मालाबा गाज्रि लामाथिं आगान होनायखौ जों नुबोदों दा बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा डेफिनेटलि गावनि गथ' गथायखौ नैबे मुलुगाव हरोबा एसे माने गाज्रियाव थांनो हागौ नामा बे साननाय निस्सय दङ दा बेखायनो आङो जाय बिथांमोना दिनै महरगिरि बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायगोन सेल्फ कन्ट्रल बे गावनियाव थानांगोन आरो सेल्फ डिसिप्लिन बे गावनियाव थानांगोन आरो बेखिनिखौ मेनटेन खालामनानै थांनो हायोबा जाहाथे बिथांनिफ्राय जाहाथे गावनि रायजोनि बिमा बिफानि आरो जाहाथे बर' हारिया जाहाथे मालाबाबो बदनाम मोना बेखौ साफ्रोमबो महरगिरिया बेखौ गिबियाव ब्रेनाव सोना लानांगोन आरो बेबायदि आवगायनो हायोबा आं सानो डेफिनेटलि जोंनि रायजो राजाफ्राबो मोनसे फोथायनाय फैगोन जे नैबे मुलुगाव फैयोबा रावनिबो गथ' गथाया जाहाथे बेयाव नस्थ' जाया अयनाय जाया बे जिनिसखौ नंगौ बिथाङानो जादोंमोन रमिय' पि नार्जारि आरो बिथांनिफ्राय जोङो मोनथिबाय आरो फंबाय नबजित नार्जारि दंफैयो बेहाय फंबाय बेवहाय बाहागो लाना माबायदि मोनदों आंनि मोजां नांदों ओमफ्राय दा ओरैबायदियाव लिरनो आंनि आइ आरो रमिय' सार खालि खनग्राफोरखौल' सिनायो एक्टर एक्ट्रिसफोरखौ सिनायो ओंखायनो आङो दाना बेहाय गान मोसागोन लिरनायखौ एसे मोनसे माथो बर' मेथाइ सिंगारफोरखौल' आरो मोनसे सिनायो हिन्दी मेथाइ ओमफ्राय मा मेथाइखौ मोसागोन बर'नि एक्टर बर' एक्ट्रिसफोरखौल' मिक्स सिनायो लिरग्राखौ रावबो सिनाया सोरबा जानो नुसननायाल' नबजित सिनायो नार्जारि आरो नबजित ओमफ्राय लिरग्रानि नार्जारियाबो थाखाय नैबे जेबो एवार्डबो बर'नि जे गैया बड' बिनि ब्रैथि जे जुनैनो आङो बान्था एसे राननाय लिरनो हाबाफारि नैबे बादबबाय बान्था राननाय दा हाबाफारियाव बेखौ आंनि बेवहाय गोसोनि दङ नोंथांमोना माने नुनो मोनदों बेवहाय गोबां बेहाय बर'नि सावथुन उइलिंलि आं मुलुगनि बुंनाय गोबां जाबाय अननानै दैदेनगिरिफोरा दुखु बेवहाय मोनसै बाहागो लानायखौ नुनो मोनदों नोंथांमोना नुनो माने मोनदों दुखु बेवहाय मोनथाव बाथ्राखौ गोजाम बुंनो आरो थाखाय नालाय गोदान दा जे बुंनो सावथुन थाबायाखिसै मुलुगनि बेवहाय फावगिरिफोरा बेयाव बाहागो लादों आरो बिथांमोना दिनैनि गेजेरजों बिथांमोना अननानै नैबे गोजोनथोंसै ब्रैथि बड' बयखौबो फिल्म एवार्ड सेरेमनि बे सेरेमनिखौ नैबे बर'मानि फंबायखौ मोनसे हायोब्ला स्कुल दोनथ'दो दे खन्थाइ खननायनि प्लेग्राउन्डआव जाबाय बेवहाय दङ आरो बेवहाय दा इन्टारेक्सन जे खालामनाय थामहिनबा सोमोन्दो लालायनाय बे हाबाफारिया बेवहाय सोलिगासिनो फर्थ बड' फिल्म एवार्ड मोनसे सेरेमनि बे फिल्म सेरेमनिया जाखांनायनि थाबैनो आन्दोआव नैबे माखासे इन्टारेक्सन बे टेकनिकेल हाबाफारि बाथ्राफ्रा सोलिगासिनो थाखोमानानै आरो थायो एबा नैबे समाव टेकनिसियान नोंथांमोननि मानसिफ्रा सिगाङाव थाखोमानानै जे थायो रमि पि नार्जारि थ' आरो आंबो मनसर बेबायदि दैमारि बिथांमोनजों थाखोमानानै सावरायदों दङमोन नबजित नार्जारि बे हाबाफारियाव बाहागो थेवबो लादों आरो गुबुन गुबुन बर'नि मेडेला सावथुन फंबाया मुलुगनि फावगिरि बिथांमोना दिनै हाबाफारियाव अभारग्राउन्डआव दा दिनै आर्टिस्ट सिनायथि जाफैनो थाखाय सिंगार आंखौ मेथाइ सुबिदा खनगिरि होबाय बिथांमोना बाहागो लादों नैबे समाव बेनि आं थाखाय सासे गिबियावनो आर्टिस्ट बिथांखौ आंनि बिथांनिफ्राय गोसो मिथिनो गोरबोनिफ्राय साबायखर नाजागोन जे बावहरबाय हाबाफारिनि सोमोन्दै दा बर'नि गेजेराव गोबां मोनसे बिदिनो फिल्म फावगिरि गोदान गोदान नैबे फाव जाखांनांगौबा खालामग्रागिरि दं नाथाय नुनो मोनदों दि गुबै बर'नि महर मोननांगौबा जायगाफोराव एरियाफोराव नायथाव नायोब्ला द्रामानि जानांगौब्ला थाखाय मोनसेबो बिदि फरायसालि गैया दा बे गासिबो बिथिङाव मा बुंदों आरो क'क्राझारावल' दं बयनिख्रुइ बे मोनसे देरसिन बा दा बेनि अनगायै गोनांसिन गुबुन गुबुन जायगाफोरावबो गोनांथि दं बाथ्रायानो होननानै सानो जाहैबाय नामा नोंथां बे टेकनिकेल समाव बाथ्रा औ बेथ' जोंनि थाखाय जोबोद गोनांथि जानानै जेनेबा दङ दा जोंनि केमेरा गंसेनि बाथ्रा बर'फोरनि गेजेराव क'क्राझाराव मोनसेल' जोङो जोंहा रायजोफ्रा नुनायनि सिगांनो केमेरा बेबायदि नुग्रोनांगोन बायदिसिना हारिमु बिथिंनि थाखाय केमेरा मोनसेल' नुनायनि कलेज सिगांनो दङ बे दा केमेरामेना बे जोंनि थाखाय नुग्रोनांगोन थोजासे नङा दा बियो केमेरामेना नुनायनि जोंनि सिगांनो बिटिआर सरकारनि डाइरेक्टरा गेजेरजों मोनसे ओरैबायदि बुजायना मोनसे होनांगोन जे सरकारि नोंथाङा जानो बिदि थांगासिनो बिदि दं बिदि बा जाबायखौनो नुनांगोन जों साननानै लानो हायो दा बेबायदि पिक्सार मोनसे जोंहा सोमजिहोनाय जायो सारा आसामावनो बिनि बर'फोरा थाखाय गोसारनानै दङ बे हिसाबै केमेरामेननि बयबो गोसोआव बेवहाय फैनो हाबहोनांगोन हाया एबा बे हिसाबै बुजिहोनांगोन मोनफ्रोमबो जिल्लायाव जुदि होनो बेनिफ्रायसो हायोब्ला जथेस्थ' जों मोजां बे मोनगोन आरो टेकनिसियान अर्थात जोंनि केमेरामेन जिथु बिथाङा दा उथिफुनाय एक्सुवेलि ड्रामाया मा नागिरमारदों फावखुंग्रियानो जा दामगिरि स्ट'रि रोजाबगिरि स्क्रिप्टआ मा बायदिसिना नागिरमारदों बिथिङावनो हारिमुखौ बे लानानै बेसादखौ खामानि महराव मावग्रा बिथांमोना जाखांहोनो थाखाय जथेस्थ' माने आवगायबोबाय बिथाङा दा बेबायदियै दा टेकनिकेलि आरो जेसेबां सोलोंनो नलेज थाखायबो दङ एबा गोबां बे जों आवगायबोगासिनो दङ सानस'नानै दा मोनो बिथांमोना बे जायगासो गासै नागिरना मोनाखै बिनि थाखाय आदब जोंनो खायदाफोरखौ फोरोंगिरिनि खोब दरखार केमेरानि मोनसे गेजेरजों बिथाङा सिस्टेमजों थांनांगोन बाहायनानै दिनै जथेस्थ' जों फैबाय नै फैयै बेनिफ्रायसो फैयै सेथि नैथि थामथि ब्रैथि फैबाय एवार्डआव जोंहा आगान स्टुडिअ'सिम होबाय आरो दिनै जों इडिटिं नुदों खालामनो नै थाखाय माने गोबां गोरों गोरा बिथांमोना फार्स्ट फैदों नुग्रोनाया गागि सोर नुग्रोखो महरगिरिफोर होनबा फैदों लिरगिरिफोर रायजोआ फैदों नुनायनि सिगांनो दिनै बे मोनसे केमेरामेनासो प्लेटफर्मखौ नुग्रोबाय मोनदों दा बे स्ट'रिखौ हिसाबै नुग्रोबाय जोङो बेखौ गासिबो फोरोंनो नङा थाखायबा होमबा मोनसे फरायसालिनि गोनांथि जायो आरो थ' बे बेबायदि हिसाबै नुग्रोनाय जोंनोथ' मानसिफ्रा फरायसालिया जाहैबाय जोबोद गोनांथि टेकनिसियान जानानै दङ आरो जों जुदि फरायसालिखौ मोनोब्ला मोनसे मोजां मेसिनारि मोनसे गासै सिस्टेमजों खारनो हागोन आरो आगजुनि दाथ' नै जोंहा गेजेरजों मानाव गेदेर नुग्रोनाय गेदेर मानसिफ्रा पंकज लाहारि जाहैबाय सारमोनाथ' टेकनिसियान जोबोद मोजां मोजां बाथ्रा बुंदों केमेरामेननिफ्राय दा फैनानै नै बेनिफ्राय मेन्डेला गोनांथारखौ सारमोनहा नैबे मा बुंदों र' लिरगिरि दिहुनगिरिफ्रा जे मोजां मोजां खोथा बुंदों नाथाय गासिबोथ' नैबे एवार्ड प्रग्रामावल' भइस फैनानै हाबजोबनानै दङ बा बेखौ बे डाइलगखौ लाबाथ' बुंफैब्लाल'थ' जानाय नङा बिनि थाखाय फोरोंनो जों थाखाय स्कुल खोनानायाव नांगोन जायगा सिनेमा हलफ्रा नांगोन स्रां स्रां बोसोराव मोजां गोदै खेबसेल' साउन्ड जायोब्ला बयबो ओंखारनांगोन फैनो हाया बिनि थाखाय बेखौ नांलायबाय माने जे साउन्ड सोलोंनो थाखाय इन्जिनियार बहाबा एवारनेस लानो थाखाय बेबायदि फरायसालि ओंखायनो मोनोब्ला अडिअ मोजां स्टुडिअ जायो आरो दाबि आं बेखौ सानो खालामनांगौ जालायबाय सर्ट मुभि खालामनाय आरो नैबे लं आरो मुभि खालामनाय नैबेनिफ्राय सर्ट मुभि आरो लं मुभि जेनेबा माबाफोर करिय'ग्राफ खालामगोन उसुबिदा जादों नामा बिनि थाखाय सावथुन मेथाइफोरा आबुं रेडि सावथुन दिहुननाय आरो जानांलायबाय सर्ट मुभि खालामनाय गेजेराव बेबायदिनो नैबे गासिबो सर्ट मुभिफोरा अडिअ आथिखालाव स्टुडिअ ससियेल मिडियाफोराव नैबे खामानिफोरा इउटुबनि गेजेरजों जोब्बाय गोबां फोसावजानायखौ जोबनायनि थाब थाबनो उनावसो आरो फैलायबाय फोसावनायखौ नुनो मोनदों बे बिथिङाव माबाफोर हेंथा जादों इडिटरनि नामा बे खाथिसिम सावथुन दिहुननाय बेलायाव
औ बेथ' माने जोंनि गेजेराव बयबो मिथिखागौ मोनसे आबुं सावथुन दिहुननांगौबा गोबां खरसा जायो आरो बे खरसाखौ जुदि दिहुनफिननांगौब्ला जोबोद माने खस्थ' जानानै फैयो जोंनिया बे जाबाय जोंनि एक्सुवेलि माने रायजो राजाफ्रा बयबो माने लोब लोब फैनानै सिनेमाखौ नायनानै हेफाजाब होनाया एसे खम जादों जायनि जाहोनाव दिनै प्रडिउसारफ्रा एसे माने खमायलांदों दिहुननायाव माने नङाब्ला मोनसे बोसोराव 40टा 45टा जोंहा बर' सावथुना ओंखारोमोन दा फैयै फैयै देग्लाय थांनायावथ' गासै 12टा ना 12टा नामाल'सो जोंनिया बर' सावथुना ओंखारदों जायनि जाहोनाव औ देग्लाय आरो थांनायावथ' एसे खम कर'नानि थाखाय देग्लाय आरो 12टा जादों आरो दा बेबायदियाव माने बांसिन सर्ट मुभिखौ गोसो होदों आरो सर्ट मुभियाव बांद्राय खरसा जाया नालाय एसे 10 मिनिट 12 मिनिटनि थाखाय बानायनाय जायो बेबो जोंनि थाखाय मोजां जादों खिन्थु बेखौ नोजोर होनाया मोजां सर्टआनो जा एसे आबुं सावथुनानो जा जे एसे पाब्लिकफ्रा मोजां मोननाय समाजनि थाखाय मोजां जाहाथे लिरगिरिफ्रा लिरो बेजों जाहाथे जों समाजखौ फोसाबलांनो हायो बे माने सर्ट मुभिनि गेजेरजोंनो जा बा आबुं सावथुननि गेजेरजोंनो जा जाहाथे जों रायजो राजाया जोंनि बर' माहारिया बा सुबुं माहारिया जाहाथे मोजां मोनसे परिबेसाव फैनो हायो बेबायदि लिरगिरिया लिरनांगोन अब्लासो जोंनि रायजो राजायाबो नायनानै मोजां मोनगोन नङाब्ला ओरैनो आबां जाबां आल्थु फाल्थु जुदि सावथुन दिहुनोब्ला बेथ' जाखानाय नङा दा जोंनि गेजेराव आबां जाबांथ' दिहुननाया खमिबाय मोजां मोजां सावथुन दिहुनगिरिफोरानो दिहुनबाय आरो गेजेराव जोंहा जिहेथु कर'ना महामारियाबो थांबाय बेयाव माखासे थाखा फैसानि असुबिदायाव गोलैबाय बिनि थाखायबो जों आबुं सावथुन दिहुननायाव जथेस्थ' माने आख' फाख' जानो गोनां जादों दा जों जिहेथु दा नैबे सोलिबाय थानाय बिटिसि सरकाराबो बिटिआर गभर्नमेन्टआ जथेस्थ' माने हारिमु बिथिङाव गोसो होदों हेफाजाब होनो ओंखारबोदों निस्सय फैबाय थानाय समाव जों आबुं सावथुनखौबो मोजाङै जों दिहुननो हागोन जों बेखौ मिजिंथिनानै दङ आरो हलनि बेलायाव मा बुंगोन गुबुन गुबुन जायगाफोराव हला बिराद खम दं बर'नि जिहेतु सावथुन दिहुनो दा नैबे 12टा सावथुन दिहुनबाय दा बेखौ स्क्रिनिं खालामनो थाखाय जायगाखौ मोननो नागिरा बा हलाव बिदि दिहुनो दा दिहुननायखौ नुनो मोना बा होनायखौ नुनो मोना दा बे बिथिङाव मा होनगोन दा हलनि बेलायाव जोंनोथ' जोबोद हलनि गोनांथि जानानै दङ जायनि जाहोनाव जोङो सावथुन मोनसेखौ जुदि जों रिलिज होनो गोनां जायोबा प्रिमियार श' खालामनो गोनां जायोबा जों बबेबा बर' गामियाव जिगाब होनानै बेवहाय हल बानायब्रबनानै जोङो माने सावथुनखौ दिन्थिनो गोनां जायो दा बेखौ जुदि मोनसे हल बानायनो गोनां जायोबा अथ' फैसानि गोनांथि जायो सियारनि गोनांथि जायो थाखा फैसा बहुद गोनांथि जायो जायनि जाहोनाव जोङो फैसा थिखांफिननो हाया जायो दा बेनिखायनो जोंनो हलनि प्रयजन जानानै दङ जुदि हल थायोब्ला बेवहाय जोङो सिनेमाखौ रिलिज होनो हायो आरो नायगिरिफोराबो मोनसे जायगायाव फैनानै ज' ज' नायफैनो हायो मानो होनोब्ला नोङो मोनसे सावथुनखौ जुदि रिलिज होनो गोनां जायोब्ला दिन्थिनो गोनां जायोबा जों मोनानायनि अनगायै जों बेलेग समाव दिन्थिनो हाया जों मोना दिन्थिब्ला सोब बयबो सुबुङानो फैनो हाया उसुबिदा मोनो जों हल थायोब्ला जों सानावनो दिन्थिनो हागोन अब्लाना सानाव फैनानै बयबो नायफैनो हागोन आरो नायफैयोब्ला जों बै दिहुनगिरिफोरा फैसा मोनगोन बेनो आरो हलखौ बानायनाया जोबोद गोनांथार दा जोंनि मिथिनायाव बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय हलखौ मोनफ्रोमबो जिल्लायाव बानायनो थाखाय थांखि लादों आरो जोंनि बिटिआरनि इएम मानब गेदेर दावबासा बर' बिथाङा खोब गोसो होदों मोनफ्रोमबो जिल्लायाव हल बानायनायनि खोथा आरो बिथाङा गिबियावनो 10टा हलखौ बानायग्रोनायनि खोथा होदों बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो बिथाङा खोब खम समनि गेजेरावनो मावफुंगोन आरो बेखौ जोंनि बिटिआरनि मानब गेदेर दानि चिफ प्रमद बर' साराबो बेखौ खोथा होदों बे हिसाबै जों मिजिंथिनानै दङ आसा खालामनानै दं खम समनि गेजेराव जोङो बे हलखौ मोननो हागोन गोजोननाय थाबाय नैबे समाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिना लाबाय जिहेतु बिथाङा बुंदों जे बिटिआर सरकारनि बानजायनायाव दा 10टा हल जिहेतु जानायनि बा एनाउन्समेन्ट होदों बिथांमोना बेखौ वेलकाम बिथाङा खालामदों गोजोननाय मोनदों आरो बर'नि गोबां नैबे बर' सावथुन दिहुननाय जे दिहुननायाव बेखौ स्क्रिनिं खालामनो थाखाय जे हलनि बाथ्रा बे बाथ्राखौ जोबोदनो थारैनो जों बेखौ रायखांनांगोन जे गोबां जायगाफोरावनो जे हलनि गोनांथि हल गैयिनि थाखायनो गुबुन गुबुन जायगाफोराव जे मोनसे फुजा जायोब्ला मोनसे फेस्टिभेल जायोबा बेवहाय टेम्परारि बा बे हल बानायनानै बर'नि जे सावथुन बे सावथुनखौ दिन्थिफुंनाय जायो नैबे समाव नोंथांमोननो बर' माहारि हाइ स्कुल प्लेग्राउन्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै दिन्थिबाय गोजोन्थों